खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ फैयै फैयै 2026 मायथाइनि जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिनि खालारखौ बिसायख'थि आय'गा फोसावबाय। दायो गासै 23 सानल' दंसै। जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिया फैगौ 9 एप्रिल खालाराव भट थुनाया जागोन आरो 4 मार्च खालाराव बिसायख'थिनि भट साननाया जागोन। आसामजों लोगोसे BTC आवबो MLA इलेक्शना सानसेयावनो जोबगोन। बे बाराव सोर जागोन आसामनि गिबि मन्त्रि? बबे राजखान्थि हान्जानि दखलाव फैगोन आसामा? बेयो मोनसे गेदेर सोंथि, जेराव बेनि फिननायखौ 4 मे अक्ट'आव भटनि साननाय आरो फिथाइ फोसावनायनि उनावसो मिथिगोन। मख'जाथावदि आसामजों लोगोसे मोनथाम रायजोआव गिबि खोलोबनि भट थुनाया एखे खालारावनो जागोन। थामहिनबा 9 एप्रिलाव MLA भट होनाया जागोन। फारियै आसाम, केरेला आरो पुडुचेरी। बेराफारसेथिं तामिलनाडुआव 23 एप्रिल खालाराव जागोन आरो वेस्ट बेंगलाव 23 आरो 29 एप्रिल खालाराव भट थुनाया जागोन। आरो बे मोनबा रायजोनि बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइखौ 4 खालाराव भटिंखौ सानगोन आरो दान्दिसेनि उनावनो फिथाइखौबो फोसावनाय जागोन। बेराफारसेथिं भारतनि गाहाय बिसायख'थि कमिशनार जनेश कुमारजों लोगोसे बिसायख'थि कमिशनार सुखबीर सिंह सिन्धु आरो बिबेक ज'शिआ गोदान दिल्लीआव मैया मोनसे खौरांगिरि मेलाव बिबुंथि लाखिनानै बुङोदि बिसायख'थि आय'गनि नोजोरगिरिफोरा बिसायख'थिनि जानो गोनां रायजोफोर आरो मिरुआरि हायुं आवथाफोराव दावबायखांबाय। बे दावबायनायनि उनावनो 2026 मायथाइनि बिसायख'थिनि खालारखौ दिनै फोसावनाय जादों। बिधानसभा बिसायख'थिनि खालारखौ फोसावनायजों लोगोसे मडेल कड अफ कन्डाक्टआबो रबिबारनिफ्राय बाहायजागोन। बेफोर हादोरसाफोरनि दानि सोरखारनि फैगौ बोसोरनि मे जुन दानसिमाव गावसोरनि समफारिखौ फोजोबगोन। बेनिखायनो बिसायख'थि जानायनि उनाव गोदान सोरखारा समायखिरा लागोन होनना बुङो। फिन आरोबाव प्रमद बर'नि दैदेननाय UPPL राजखान्थि दोलोनि मोनसे गेदेर खहा। दासान्दि UPPL पार्टियाव थानाय गोबां गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा दोलो एंगारनानै गुबुन राजखान्थि दोलोआव जगदान जानायफोरखौ नुनो मोनबाय थादों। बेबादिनो फिन आरोबाव चन्दन ब्रह्मआ थांनाय सानखालि UPPL पार्टिनिफ्राय बिबान एंगारबाय, जेराव इउनाइटेड पिपल्स लिबारेल थामहिनबा UPPLनि लेङाइ आफादगिरि चन्दन ब्रह्मआ दोलोनिफ्राय बिबान एंगारबाय एबा मैया रिजाइनेसन बिलाइखौ UPPL पार्टिनिसिम बिथाङा दैथायहरबाय। मख'जाथावदि थांनाय बावैसो सिगाङाव UPPLनि MCLA काम्पा बरगयारी, प्रमद बर'नि बारग' OST डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांमोना UPPL पार्टिनिफ्राय ओंखारदोंमोन आरो हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF राजखान्थि दोलोआव बिथांमोना जगदान खालामनायखौ नुनो मोनदोंमोन। फिन आरोबाव बे समाव UPPL दोलोनि गेदेर खहा होननानै बुंनांगोन, जेराव गेदेर खहा जानायखौ नुनो मोनदों। मख'नो गोनांदि मोनसे समनि आसामनि केबिनेट मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथाङा थांनाय 2020 मायथाइनि BTC बिसायख'थि समाव BPF पार्टि एंगारनानै बिथाङा प्रमद बर'नि दैदेननाय UPPL पार्टियाव जयनिं जादोंमोन। दायो फिन बिथाङा UPPL पार्टिखौ एंगारनानै फैफिनबाय, जेराव थांनाय सानखालि UPPL पार्टिनिफ्राय रिजाइनेसन बिलाइखौ बिथाङा गथायो। थारैनो UPPL पार्टिया फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव हारसिङै बिसायख'थि गेलेमारसिगोन नामा? जेराव NDAजों UPPLआ एलायन्सनि जेबो फिननाय दासिमबो मोननो हायाखै, जाहोनाव UPPLआ हारसिङैनो थांखि नाजावनो हासिगौ। बेखौ लानानै UPPLनि गाहाय नेहाथारि राजकुमार नार्जारिया मैया रोखायै फोरमायदों। मख'जाथावदि UPPLनि गाहाय नेहाथारि राजकुमार नार्जारि बिथाङा MP दिलीप शइकियाखौ थांखिनानै गांसे लाइजामाव बुंदोंमोन दि बावैसो राजखान्थियारि जाथाय आरो खौरां BJPनि माखासे दैदेनगिरिफोरनि खौरां बिजोङाव होनाय बिबुंथिफोरखौ नोजोर लाखिनानै UPPLआ फैगौ बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय NDA गोरोबलायनायनि गेजेराव दोलोनि थाथिखौ नेमखान्थि बायदियै रोखा खालामनो थिरांथा लादों। UPPLआ 12 मार्च 2026 नि गेजेराव BJP दोलोनिफ्राय फिननाय बिदोंमोन, नाथाय दासिमबो बेनि रोखा गैया एबा फिननायखौ मोननो हायाखै। UPPLनि दैदेनगिरिया बुङोदि NDAनि लोगो जानानैब्लाबो फिननाय हायैया एबा फिननाय मोनैया दुखुनांथाव आरो बिथाङा बेखौबो बुंबावोदि दा बियो गावनि लामाजों थांगोन आरो उदाङै सिगांथिं आवगायनानै थिरांथा लागोन होनना बुङो। निउज टेप आरो इन्डिया चइस ग्रुप मुंनि मोनसे आफादा 2026 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थिनि सिगां मोनसे गोनांथार प्रि इलेक्शन सार्भे फोसावदों। 52% भटारफोरा हिमन्त बिश्व शर्माखौ फिन गिबि मन्त्रि जानो लुबैदों। गासै नायबिजिरनाय बायदिब्ला डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 52% भट मोननो हादों आरो गौरव गगैया 36% भटखौ मोननो हादों।
बे नायबिजिरनायाव एनडिए दोलोआ गोहो मोनफिननायनि बेलायाव सिगांथिं दावगालांगासिनो दं। मख'नो गोनांदि निउज टेबनि प्रि इलेक्शन सार्भे बायदिब्ला एनडिए दोलोआ गं 126 बिधानसभा बियाबफोरनि गेजेराव मोन 95निफ्राय मोन 100सो मासि देरहागोन होननानै साननाय जादों। गुबुन फारसेथिं कंग्रेसजों दैदेनजानाय गोरोबथाया 10निफ्राय 13 मासियाव सिमा जानानै थानो हागौ आरो बे खेबाव एआईयूडीएफनि फिथाइया जोबोद लोरबां जानो हागौ होनना साननाय जादों। सार्भेनि बायदिब्ला डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फिन गिबि मन्त्रि जानो थाखाय सिगांसिन 56 जौखोन्दोसो भटारफोरा बिथांखौ गिबि मन्त्रि जानो लुबैयो। गुबुन फारसेथिं कंग्रेस दैदेनगिरि गौरव गगैया 38 जौखोन्दो हेफाजाब मोननो हादों। फारसेथिं इंडिया चइस ग्रुप मुंनि आफादजों फोसावजानाय मोनसे जरिबनि बायदिब्ला गुबुन गुबुन थाखोनि भटारफोरनि गेजेराव गिबि मन्त्रिनि सायख'नायाव गोबां फारागथि नुनो मोननाय जादों। आसाम सरकारा बागुरुम्बा दोहौ मोसानाय दिन्थिफुंनायनि एक्सपार्ट कमिटिनि सोद्रोमाफोरनो 50,000 रां, मास्टार ट्रेनारफोरनो 25,000 रां आरो आर्टिस्टफोरनो 25,000 रांखौ मैया गाव गावनि बेंक एकाउन्टआव सोनानै होबाय। मैया दिसपुर लकसभा भवनाव खुंफुंनाय जायो आरो मान बावनाय हाबाफारि लानाय जायो। मख'जाथावदि थांनाय 17 जानुवारि 2025 खालाराव बर'फोरनि बागुरुम्बा दोहौआ गुवाहाटीनि सरसजाई स्टेडियामाव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारी बिथांमोननि नुजाथिनाय आरो गोबां रोजा रोजा सुबुंफोरनि बाहागो लानायाव 10,000निबो बांसिन मोसाखावरिफोरा बागुरुम्बा दोहौआव मोसानानै दिन्थिफुंदोंमोन आरो गिबि मन्त्रिया खोथा होखानाय बादियै जाय लाइमोनफ्रा जाय मोसाखावरिफोरा बर'नि बागुरुम्बा दोहौआव बाहागो लागोन बिथांमोननो अनथोब महरै होनाय जागोन। मोसाखावरि आरो दामगिरिफोरनो बेबादिनो 25,000 रां आरो फोरोंगुरुफोरनो 50,000 रां। नाथाय बे रांखौ मोनाखैमोन आरो बेखौ लानानै गोबां बाहागो लागिरिफ्रा आसा खालामनानै दंमोन माब्ला मोनगोन होनना। बेनि गेजेराव जोबथारनायाव मैयानि गेजेरावनो गोबां मोसाखावरिफ्रा 25,000 रांखौ मोनबाय आरो एक्सपार्ट कमिटिनि सोद्रोमाफोरनो 50,000 रां आरो मास्टार ट्रेनारफोरनोबो 25,000 रांखौ गाव गावनि बेंक एकाउन्टआव सोनानै होयो। बीपीएफनि एमएलए दुर्गादास बर'नि मोनसे भाइरेल भिडिअ। थांनाय एमएलए बिसायख'थि समाव कलाइगावनि बुदमल दैमारिया होनाय 2 लाख रांखौ बिफिननायाव ठिकादारनि फारसे रागा जोंदों एमएलए दुर्गादास बर'आ। एमएलए दुर्गादास बर'आ सिनाय मोना होनना बुंनाया बेसेबां सैथो? कलाइगावआव सोमजिदों दावराव-दावसि दुर्गादास बर'खौ लानानै। मिथिनो मोननाय बायदिब्ला बुदमल दैमारिनिफ्राय थांनाय बिसायख'थिनि सिगां एबा थांनाय बिसायख'थिनि समाव 2 लाख रां लानानै दुर्गादास बर'आ दिनैसिमबो होफिनाखै होनना अजद खालामदों ठिकादार बुदमल बर'आ। थांनाय 5 बोसोर समाव सासेनोबो जेबो पात्ता होयैनि अजद ठिकादारनि। टिका बिनो थाङोब्ला दायो टिका गैया होनना फोलायो दुर्गादास बर'आ। कलाइगाव ओनसोलनि ठिकादार बुदमल दैमारिया बेफोर बाथ्राफोरखौ बुंथिदों। एमएलए दुर्गादास बर'निफ्राय रांखौ बिफिननायाव दुर्गादास बर'आ सिनाय मोना होनना नंखायै फोलानाय खौराङा सोराङाव फैदों। क'क्राझारनि गसाइगावआव गोदानै बेखेवबाय लफाय सानसालिनि गंसे गोदान गला। लफाय सानसालिनि दख'ना जोमग्रा बायग्रा सुबुंफोरनि थाखाय बे समाव मोनसे मोजां खौरां। बे मोजां खौरांखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों लफाय सानसालिनि बिगोमा मिताली बसुमतारिया। लफाय सानसालिनि दख'ना जोमग्रा बायग्रा सुबुंफोरनि सुबिदाफोरखौ नोजोर लाखिनानै लफाय सानसालिनि बिगोमाया गसाइगाव सहरनि उत्तरपारायाव गोदानै लफाय सानसालि मुंनि गंसे दखान गला बेखेवबाय। बे दख'ना गलायाव नोंथांमोना लफाय ब्रेन्डनि गोदान गोबां दख'ना, जोमग्रा, गामसा आरो आर'नाइ बायदिफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो गासैबो रायजो राजाफोरखौ बे दख'ना गलायाव फैनानै बायफैनो खावलायहरदों लफायनि बिगोमा मिताली बसुमतारिजों लोगोसे बिटिसिनि हेन्डलुम टेक्सटाइलनि बिबानगिरि हिरण्य देवीआ। बेरगाव जिल्ला गेलेमु आफादनि बोसोरारि मेला जोबनानै थांबाय। मैया बेरगाव जिल्ला गेलेमु आफादनि गोदान आफादखौ दाफुंबाय। बेरगाव महकुमा सदरनि नब्लाङाव खुंनाय मोनसे आलांगा मेलनि गेजेरजों गोदान आफादखौ दाफुंनाय जायो। गोदान आफादा फैगौ 2020 आरो 2030 मायथाइसिम मावबिबान लागोन। बिटिसिनि गेलेमु आरो लाइमोन जौगा बिफाननि इएम लोमस्राव दैमारिखौ गोदान आफादगिरि आरो लक्कीराम बर'खौ गाहाय नेहाथारि महरै सायख'नाय जायो। मख'जायोदि बेरगाव जिल्ला गेलेमु आफादनि सिङाव गासै मोन 8 ओनसोलारि गेलेमु आफाद दं। मैयानि आलांगा मेलखौ गाहाय नेहाथारि लक्कीराम बर'आ जागायनाय आरो आफादगिरि बिन'द राभाया सामलायनाय मेलाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लादोंमोन। बेरगाव महकुमा पुलिस बेंगिरि बिपि बाइपेया
मेलाव कलाइगावनि बारग' MLA महेश्वर बर', बेरगाव जिल्ला गेलेमु आफादनि लोगो आफादगिरि कुमुद कसारी, लोगो गाहाय नेहाथारि लक्ष्मीकान्त बर', गेलेनाय अनफावरि आरो हारिमु सिबियारि फावखुंगुर बाबुल काकति बिथांमोना बाहागो लानायजों लोगोसे मोन 8 ओनसोलारि गेलेमु आफादनि आफादगिरि नेहाथारि सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन। एबसुनिफ्राय बिदाय लाखांनायनि उनाव बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा प्रमद बर' दैदेननाय UPPL राजखान्थि हान्जायाव जयनिं जानायखौ लानानै अदालगुरियाव XNDB लोगोसे लाइमोनफोरनि खौरांगिरि मेल लानानै दिपेन बर' बिथांखौ बरायदों आरो बाख्नायना लादों, जेराव UPPL राजखान्थि हान्जायाव एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जयनिं जानायखौ लानानै दुंब्रुदै बरायदों। खौरां मेलनि गेजेरजों आरो बिथांमोना खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुङोदि फैबाय थानाय समाव गावनि रोंगौथिजों हारिनि थाखाय हाबा मावफुंलांनो हाथों। फरायसा आफादाव थाबोनानै माहारिखौ जेरैबादि सिबिबोदों, बेबादिनो राजखान्थिनि फोथाराव फैनायनि गेजेरजोंबो हानायमानि हारिनि गेजेराव खौसेयै हाबा मावनो खाबु मोनथों होनना अदालगुरि बारग' NDB हान्जानिफ्राय गाहाम हामलायनाय आरो बरायनानै लादों। इराना गोहोगोरा आमेरिकानि हेंथायै साहसजों दावहा नांनो थाखाय जेब्लायबो दावहानि आदब थियारि खालामगासिनो दं। बावैसो सिगां आमेरिकाया इराननि 90% थावनि दोनथुमनाय दिपआव गाग्लोबनायनि बिथांखि लादों होनना रिपर्टआव फोरमायदों। फारसेथिं USनि रिपर्ट बादियै इराननि गोदानै बिबान मोननाय जौसिन दैदेनगिरि मस्ताबा कामेनियाबो रुंसारि जाबाय होननानै दाबि खालामदों। बे बाथ्राखौ आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ रायजोआरि महरै फोरमायदों, नाथाय बेबो सैथो नङा दि बावैसो सिगां मोनसे खौरां बिजोङाव जानाय मोगा-मोगियाव आमेरिकानि हादोरगिरिया बे बाथ्राखौ बुंदोंमोन, जेराव NBC निउसनि मोगा-मोगियाव ट्राम्पआ दाबि खालामदों दि इराननि गोदान बिबान मोननाय जौसिन दैदेनगिरि मस्ताबा कामेनिया थांनानै दंना थैखो बेखौ रावबो मिथिया, नाथाय दासिम बेखौ रावबो नुनाय जायाखै आरो जुदि बियो दासिमबो थांनानै दंब्ला हादोरनि थाखाय सोलोजों खामानि मावनो खावलायो। लोगोसे बिथाङा गावखौ गथायनांगौ होननानैबो बुंदोंमोन। मख'नो गोनांदि इराननि गोदान जौसिन दैदेनगिरिनि बिबानखौ लानायनि उनाव रावबो मस्ताबा कामेनिखौ नुनो मोनाखै होनना रिपर्टआव फोरमायदों। तेलेंगानानि मुंदांखा राम'जी फिल्म सिटीआ हादोरनि गिबिसिन सिने मेजिकेल ग्ल' रान खुंफुंदों। सनिबारखालि जानाय बे जर'खा खारनाय बादायलायनायाव सा 2500सो खारग्रा आरो गेलेमु मोजां मोनग्रा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। खारगिरिफ्रा सिने मेजिकेल ग्ल' रानाव मोनसे गोदान मोन्दांथिजों बाहागो लादोंमोन, मानोना साफ्रोमबो सुबुङा DJ देंखो आरो नियन लाइटनि गेजेरजों लोगोसे फिटनेसनि समान मोनसे सोमोनांथाव दिन्थिफुंदों। सरासनस्रायै राम'जी फिल्म सिटीआ फावखुंगुर आरो स्टन्टमेनफोरखौ केमेरानि सिगाङाव दिन्थिफुंनाय नुनो मोन्दों। मख'जाथावदि राम'जी फिल्म सिटीनि MD बिजुएश्वरीजों लोगोसे गुबुनफोरजों सिने मेजिकेल ग्ल' रान 2026खौ फिरफिला बिरहोनाय नुनो मोन्दों। सिने मेजिकेल ग्ल' रान 2026नि फ्लेग अफनि उनाव सिने मेजिकेल ग्ल' रानआ 3, 5 आरो 10 किल'मिटार थाखोआव खारनाय खुंफुंजायो। राम'जी फिल्म सिटीनि मेनेजिं डाइरेक्टर बिजुएश्वरी आरो ETV नेटवर्कनि डाइरेक्टर पूर्ण सुजाय बिथांमोना गुबुन आलासिफोरनि नुजाथिनायाव 10 किल'मिटार खारनायखौ बेखेवनानै होयो। फावखुंग्रि बरलक्ष्मी शरद कुमार आरो क्रिकेट गेलेगिरि कृति केशरा बिथांमोना बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। इराननि अइल थावनिफोराव आमेरिका आरो इजराइलनि एयार स्ट्राइकजों बारमण्डलाव ओंखारनाय बिस गोनां उखुन्दैया जोमै जानानै बुहुमाव गोसोम अखा महरै फैफिनबाय, जायनि जाहोनाव हादोरनाङारि सावस्रि बिबानगिरिफ्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोब्राब खैफोदनि थाखाय सांग्रांथि होदों। तेहराननि थागिबिफ्रा थांनाय सप्तायाव गोबां थावनि थाव डिपु आरो मोनसे रिफाइनारियाव गोहोम गोग्लैनायनि उनाव इराननि राजथावनि खाथियाव खोमसि आरो अखा हानायाव मेगन सानाय आरो हां लानायाव गोब्राब जानायनि फोरमायथि होदोंमोन। मोननै सप्ता दाङाबाजिनि उनाव ओनसोलनि गुबुन गुबुन बाहागोफोरावबो गोसोम जोमै एबा गोसोम उखुन्दै ओंखारनायखौ नुनो मोननाय जादों, मानोना इराना गावनि फारसि गल्फ नसुंसेनि थाव आरो मिथिंगायारि गेस सुबिदाफोराव ड्रन आरो मिसाइलफोर हगारनानै आमेरिका आरो इजराइलनि एयार स्ट्राइकनि हेंथायै फिननाय होदोंमोन। रोंग'साफोरा बुङोदि अखाया आबहावानिफ्राय खैफोद गोनां केमिकेलफोरजों रुजुनायाव थाब बोखारो, नाथाय गोसोम अखाजों मोगा-मोगि जानांनाय सुबुंफोरा गुसुं आरो गोलाव समनि सावस्रि खैफोदनिफ्राय बारग'नो थाखाय सांग्रांथि लानांगौ। बे समाव मेगन बेरामिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लाबोदों आइमेक्स आइ केयार एन्ड अप्टिकेलआ। अदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव गोदानै खुलिदों सानफ्रोमबो मेगननि डक्टर मोननो हानाय गंसे मेगननि खुलि।
डिमाकुसि पुलिस थानानि मोखाङावनो खुलिनाय बे आइमेक्स आइ केयार एन्ड अप्टिकेलाव गोबां गोजौ थाखोनि खाबुफोरखौ मोननो हागोन। नोंथांमोना गोजान जायगा गुवाहाटी, नेपाल बायदिफोराव थांनो गोनां गैलिया। आथिखालाव बेरगावनि डिमाकुसियावनो बे खाबुखौ मोननो हासिगोन। बे अप्टिकेलाव कम्पिउटारजों मेगन टेस्टिं, सानग्लास, ब्रेन्डेड फ्रेम आरो लेन्स मोननायजों लोगोसेनो रिफ्रेक्शन, साइक्लोप्लेजिक रिफ्रेक्शन, एट्रिब्यूट, सिरमार टेस्ट, वाशिं, सिरिंजिं, फरेन बडी रिमूवर, W4 DT, कानेक्ट लेन्स फिटिं बायदि खाबुफोरखौ मोननो हागोन होनना बे समाव मिथिनो मोनदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय।
क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।